होनदोंमा नोङो बाबा सिखारनानै नै बिदायाबो खिदों आंबो खिदों बेस्रा सिखारनानै अमाखौ बामनानै जि मोजां ओंखारनानै गाबज्रिबाय आङो बाबायाबो खिदों नामानो मा होनबावनो गोनायखांखां गोसोखांबाय बियो हारसिं सिखारना फैदों बेस्रा हामा हामा बाबाया गोजानावसो खेग्लायदों सना दे ओइ मिथिखायो आं फिसाया बावदों सोंफ्रांदों फिसानाव देरथारबाय मा देरबाय मा हारसिंनो सिखारनानै फैथारदों गामाखालि गाबो बिसिनायाव दिनै गाबज्रिबाय बिदायाबो खिदों बिमायाबो खिदों हारसिं फैथारदों अमा लोगो दंखायो नामा अमा लोगो दंखायो बेलायथो अमाया मोजांथार अमा Kalibasinaper, ang Jobanivlog itu senang kau film kita server bawa show macam je pun mana mohon sinaper dah mugai, empat blog ko pernah server saya lemon jabai, hanya ni interesting kan mesti tak kalam tangga, pula pun tak punya rumah saya sancang hai, fungni ada je bagi ya, regak bagi ya, moya boleh kan dan punya regak kai je ber, tu kan pasti kharu deh, kai kira sapa jana ni dungo, lang nasi pot, karena semua gila. Nang ni ber ada ni ber, bima ni ber kai kira deh. माबा के आसि बोसोरनि मोनजायाखै होननाय बायदि नायलाय आंनि फिसाफ्रा खामफ्लायाव जिरायनो होबाय माबा खामफ्लायाव जिराया माया सानैबो खावथुं खुथुं जस्लुनानै है गुसुथारथ' हाया बग्राखौ मोनाखै बबानो जायोना बेहाबो नायसाय माबा खावथुं खामफ्लायखौ आं बिगैनोसो होदोंमोन आरो गावखौ गोजौआव सेफटि जानो थिनबाय आङो सेलाय बेलाय जाबाय थायो होननानैहाय गुदुंसो नानि र' आं खुलि हरनो मा रोखोमनि सुबुं माहारि बिसोरो उफुननो सना उफुननो एफा उखैथाबथारदों आरो नोंसोरो हाबाब दे बेयाव जिराय नों बिदि जिरायनोसै बाबा आंथ' जिरायगोन र' आंहा साया दुङाखैना बोरो खुरै नांगौ नामा खुरै र' बाबा बाय मोजां होबो दे पेटार रायज्लायहैनो नाङा जिं थां जेबो नङा जिं थांदो दोनलांला आङो एसे टाइम दंखायो थांथों एसे गेगे जालांबाय हनै फाबसो नांसिगोन नामाथाय सासे थांखांनानै दासो कम्बलखौ हानसै होनलायनाय बिथां थानायाव गोजाङासैनोबा माथो बुंबावनो कम्बल फाथ्लायानो खामानि जाबायबा दिनै हाननोसै आं हे प्रभु बायनानै मुस्किल मोनबाय आं सनाफोर बेखौथ' मिन्थिखायो बे कम्बला आंहा मा प्रब्लेम जायो आगोलनि ब्लग्सफोर नायग्राफ्रा मिन्थिगोन मिन्थियाफा अननानै कम्बलनि ब्लग्सफोर दंनो हायोबानो जाबाय सनाफोर बे कम्बला बिराद दुखु होयो आरोना आंखौहाय हाबाब सनाफोर ओरै फोसाबलाय आसि घन्टा लाबाय आरोना आङो ओरैबादि चाकाक खालामजोब्बाय आंनि न'आव दा दाखोर मोनसे नागिरबा मोननाय नङा दाख्लैफोर मोनगौमोन बुहुद दाखोर ओंखारदों नैबेयाव बाक्सु थाबाय थानाया बिथांनि जिफोरसोमोन नालाय आरो मैया माखासेखौ सुदों आङो गासिबो जमा खालामनानै बिथांना थिखिनि बिन्दोआव थांबाय कम्बलनि जायगायाव आरोना पुरा खालि बिसना जि चेन्ज माबा माबि चेन्ज गासिबो चेन्ज एकदमबारे उदैया दोखो उखैग्लिजोब्बाय दा मोनजाथ'नाय नङा स्र' जायागौमानि जिखौ बुला बुलि बुनानै लाहैबावनांगौ नैबे फ्रानियासो बेसेबां चान्स होयो आयै सना अमानि लोगो मोनबावबाय मा साफा खालामनायाव ओइ गोदोनानै थानाय फुथुला ना सुजायो ना माजायो साफा बुस्थुफ्रा सान्दुङाव दसे फोरानना लागासिनो दं आरोना दे मादै सना एकदम लाउड स्पिकाराव गान दामै एकदम ओमफ्राय दिनैसो नैबेखौ इउज खालामगोन माने सिगांनि बामथामा गांसेल'सै आंबो मोनथिया माबायदि जागोनथाय सोरबाफोरसो इउज खालामखांबाय नामा गुडलेस ना मा लिरनाय हनै माबा साफ्रेलायनाय लिरनाय सिनायाबो आङो जिखौ सिनायबाय इउखौ सिनायबाय ना सि ना कुडलेस ना गुडलेस मिथिला आरो मा होननाय जाखो बाहायनानै दोनबाय ओमफ्राय मोननै पेकमोन नालाय आं गिदिर बिहरखायो नालाय ओमफ्राय बै मोनसे बे जोब्बा बेखौ हानसैलै आरोना थिखिनियाव दोनथ'बाय एकदम सेट आरोना गोसोखौ स्र' मोनबाय आरोना आरो आं बिहरबाथाय खनसेनो मोननै पेकेटसो बिहरखायो नालाय बुरजा ओमफ्राय मोनसेया उनाव बाहायनोसै आरामसे खानानै सोनानै दोनहरबाय आरो नैबेनो गोबाव थांखागोन नालाय सिन्था गैथ'ला A few moments later हागबाय आरोना सनाफोर एकदम सियाराव बडिगार्ड बायदि नेबाय थादों माने लोबस्रा दुगैस्राल' आरोना ओमफ्राय टाइमा सानसुबायमोन आलारि बाथि फोजोंनायनि टाइम नङामोन 11ता जालायसै थेवबाबो आं लागायबाय आरोना सनाफोर लागायखाथारबाय माने गोसोआव बिराद लागायनो लुगैदों नोंथांमोननि बोर बिनानै होनाय बिमामोन आगैमोन आबौमोन बिफामोन बयबो आरोना फौज बिथाङा मोजाङै मोजां सौहैबाय फन रायलायखांबाय दानिसो सौहैबाय आरोना ओमफ्राय मा होनो आं गोसोआव मोनसे बिराद गिबाय थादोंमोन
गिबाय थादोंमोन माने जेब्लायबो गोसोआव बोरैबा मोननाय फैखायो सोरबा जार्नियाव थाङोबा न'खरनि मानसि बा जायखिजाया गोसोआव बोरैबा मोनोना गावफोर ओंखारलांबाबो ओमफ्राय जिदिना थांदोंमोन हिदिनाबोथ' आं बाथि लागायदोंमोन ना सनाफोर ओमफ्राय मा जादों आङो लागायो होननानै दुगैखांनानै माने सुस्रां आरिस्रां दोन्दोंमोन आरो ना ओमफ्राय दख'ना सख'ना गाननानै लागायनोसै होननानै ओमफ्राय फिसालाया बल गेलेबाय थादोंमोन ना बे जिङाव दोननाया बलाथ' नाङाखै गावनि बेहाय गसंफैनाया माने बेहाय गसंफैनाया खर'आ ओरै सुंख्रांजादों आरो दा सुंख्रांजानानै दै सान्थि धुप लागायग्रा साथि गासिबो थाव खुन्दुं गाहायाव फोल्ला फोथाब गोलैजोबदों आरो ना ओमफ्राय आं गोसोखौ बिराद खें मोनबाय आरो ना आयै ओमफ्राय दालाय मानसिफ्रा मानियोना अपसगुन जायोबा बिदि देखायखादोंमोन अपसगुन देखायखादोंमोन बिदि जादोंमोन बेफोरखौसो आंहा नांला बंसा गोसोखांफ्रांलायलांबाय आरो ना ओमफ्राय इसोरनाव आरज गाबबाय थाबाय माबाफोर भुल जादोंबा थाखि निमाहा होयो आरो ना थाखि जेबो इनाय खालामा बाट मा खालामनो गथ'आ गेलेनायावसो गोलैदोंमोन नालाय बेबायदि अपसगुन गासिबो खेथ्रआव बिदि जाद्राया होननानै आं फोथायो बाट गोसोखौ मानिनो हायाना माने अबेबा बायदियाव एकदम मानिया होमबाबो माने सानफ्लांबाय थायो आरो ना अपसगुन जाबायदां माबा देखायबायदां माबा खिन्थादोंदां आंनो होननानै स' बारा टेनसन लानांगौ जेबो गैया गथ'नि खर'जों गेलेनायाव गोलैदोंमोन माथो होनबावनो आरो ना ओमफ्राय आङो सुनानै आरिनानै लागायफिनखानाया बेनोमोन आरो ना ओमफ्राय आं खोन्थायाखै बिनथेर टेनसनबो जालायलांदोंमोन लामा हान्थिनायनि खोथा नङा होमबा गोजान लामा हान्थिनायनि खोथा दा मोजाङै मोजां सौहैबाय इसोरनिसिम साबायखर आरोना रोजा रोजा बेनिफ्राय सनाफोर बिथांजों आंजोंनि सोरबा बादोंबा बादोंसै जेनेबा मा बिथांखौ रायखांबाय थादों थांखांनाय मानसिफोरखौलाय बिखौ मा रायखांबाय थायो होननानै आरोना रायखांनांगौ जानानै फैयो सम सम जिबनफ्रानो बेफोर नालाय ओमफ्राय बिथांजों आंजोंनि एसे क्लिप दङ खारन दङ बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन बे क्लिपखौ नोंथांमोना नायलांदो बेनिफ्राय आं मोजां फोरमायफिननोसै आरोना ओमफ्राय आदारखौबो माथो बुंबावनो दालि संगोन आङो ओमफ्राय नैबेखौ भाजा एवगोन नैबेखौबो आङो आलुजों मिजि मिजि होनानै भाजा एवगोन आरोना ओमफ्राय पापर एवगोन बिदिनो मिरामिस सिम्पोल जानोसै फिसाजोआ एसे खेंख्लें मेंख्लें जाहांबाय माथो होनबावनो उफाय गैया स्पिडाव मावनोसै आङो जेबो खालामाखै नै एकदम गाइखेर फुदुङाखै लांदां माहाजोन जानानै दङ सनाफोर खालामग्रोथारनोसै आङो ओमफ्राय नै सनाफोर जोंनि गामि मोनहांनि सिगाङाव नायलाय अमाफोरखौ माबायदि गुमफैदों आं दिनैसो नुफेरदों आरो आं सानदों दोलफाना जमा दोननाय ओइनिफ्राय सुरु खालामबोबाय आं सानदों गामिनि माफा माने अमा फैदों नायबाय आयौ अमायानो अमा नायसाय बिदि गुमफैजायो अमाया कतफोर आनसै दादा कतफोर आनसे হয় নাকি ইনকে ফাঁকাই হাকে হাকে আনছে আহে এনেকুৱা নাযায় বেলেগত বাবা কইটা আছে ইয়াতে তাও গিনতি কৰা নাই যে হাৰাইলে নয় এলা কি যাব খুঁজলে কি ইনকে হাকে হাকে লৈ যাব লাগব বাবা বহুত দূর মানে কোনটো দূর রে মই দেখাই নাই মই আর ভাবিছোন কি এনে যাবরা থোয়া নাকি বাবা কইটাও পোৱালি পিছত ডাঙৰটা বাপ কি খুৱাই ৰে এইগিলা কয়জন মানুহ লাগিব এইগিলা পাপা নাইলাই নানি নাইলাই উমায়া এইনি না হনাই এইনি আবাब बहुत गोजाननिफ्रायसो लादोंबावबाय हनै मिन्थावथावनो आं नुफेराखै मा जाहोनांगौ बिसोरखौ जेव जावनो आसुरित जि जादों मालाय दोलफारानि रोदाखौ नागिर हाग्रा नागिर ओइ अमा फिसायावनो थाबाय खनो हाला हनै आया मोनो हमदोलै मासे होथारदो हमनाया दानि फिसाया बुरजाथार बायसथाना मा होनो खोनायाखै नोङो आया माथो मोजां नालाय फिसायाबो थुमफ्रुनो बेबो बिमाफोर आरो नै लोल्लाव लोथाव मा जाहोनो दे इदि फायदि लाबोआबा आसुरित बाप रे बाप मा होनना लेंबा बुजिया गेन्द्रा माथो गेन्द्रा होनबाबो बुजिया 140 टा अमा 1 कौटिनि ইয়ার মালিকটা মাহত না
জাগা কোনটো দাদা জাগা ক'ত জাগাটো আজি ফাকা নাই আজি এইফালে যে হাতী গোটা না কি কয় নহয় এই গাহৰিগিলা ক'ত ৰাখি একচুৱেলি ইয়াৰ ফাৰ্মটো ক'ত ফাৰ্মটো আমি ৰাতি বাগাল কৰি থাকো এই টাম্পু টানাম না আচ্ছা এনকাহে থাকে জাগা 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 নহয় আসলি জাগাটো আসলি সেন্টাৰটো আজকে হঠাতে যাই রে ইহতে আমি আজি 2 দিন আতে আছো কালি 2 দিন মানে আসলি জাগাটো নাই এতিয়া আমি ডাইরেক্ট এতিয়া গুচি যাবি ইফালে ঘৰ মালিকের দিকে আজি ইফালে হাতী পথাৰ পৰা আহিব আয়া ইফালে যাব না আজি আজি ইফালে যাম কি ডেঞ্জাৰ বিজনেছ ৰে এটা কয়টা আছে বাৰু 100 বিক্রি করাটা কি বিক্রি করতে একটা 3000 4000 फाननायाथ' जोंजों एखे आं बिदि बिजनेस नुफेराखै बिजनेस बिनि मालिकआसो सादुबावलायसो जाहैदों ना बेदर जाया जाहैदों आरो ना आं सानदों अबेबा मोनसे जायगायाव फारामै बिदिसो নহয় দাদা ইগলা এলা ইয়াতে থাকিলে ক'ত ঘুমাব এনেকৈ ঘুমাই না না এনেকা না ঘুমাব আচ্ছা এই কেন আচ্ছা উঠায়া ৰাখে আৰু না আপোনালোকে উঠাব লাগিব ইগলা অভ্যাস হৈছে মানে এনেকৈ থাকে আয়ো নাইবা বহা লালাং মই দিব ময়ে খুলুম ময়ে কৰৰপতি হ'ম নাকি তই আহেক তো আমি দুইজনে গুম্বাই কৰি থাকিম सानजों गुमगोन जोंहा जायगाबो जायगा नुगोन 10 लाखानोसै मोननै हा ए 5 टाका केजि 500 केजि नङा नोंबो फैदोल' बिफा मिथिबाय सानजों जागा फिसा सानैखौ हस्टेलाव दोननानै मारगुलि 10 लागोन मोनसे गलगन्दरि फाले आसलि खरतु ইহতে ইয়াতে দুই দিন ঘৰত নাযায় না নাযায় না না নয় যেতিয়া বেচাব তেতিয়া এনেকৈ থৰিয়া দে ইয়াৰ পৰাই লৈ যায় প্ৰায় ইয়াৰ পৰা মানে যদি বিক্ৰী হয় ইয়াৰ পৰা পাইকার আহি লৈ যাব আচ্ছা আলোচনা কৰি নহয় ওদিনে বিক্ৰী হৈছে 140 টা আচ্ছা ডাঙৰ ডাঙৰ এবিলাক খাসি সব खासि 140 टा फाननायाव 1 कौटि हे भगवान आंनि केलकुलेटारनि बाहेरायावसो इफोरो आराम जिरायनोसो केलकुलेटार खालामनांगोन आरो ना आङो फिसाजो थांनो गोसो गैला आंना नै ओरैबादि नानि फैदो सना हा क्रस जोंनि बायदि नङा ना आच्छा देसि क्रस ओंखायनो खोमा फिसा फिसा गोजा आसुरित हाट फिफा बिजनेसखौ खालामनांसिगोनलै सानजों फैद' लबा मोजां नङा आंनाबो सानैजों जागा गुमनानै क्रस बगा मालिक न' आरो बगा दंबावोसो जाहैदों फरेनार अमाया फरेनार किबाटा गाहरिता इटा मुला दिया राखे बगाता বা ইগলা চাবৰ কাৰণে কয়জন আছে দাদা 6 জন না 6 জনত বহুত গাহৰি 6 জনত 12000 কৰি খাওয়া তো খাইদে মালিকে দে খাওয়াটা দিলে 100 টাকা খাওয়া ইয়ে তো মালিক তো গিনতি নাই বড় কয়টা হয় গিনতি কিয় না থাকিব রেজিস্টার থাকিব বিক্রি করে পাবে দেখছ না কি জব দেওয়া কিন্তু আমার এলা গিনতি আহে নাই হ্যাঁ এলা গিনতি আহে নাই হয়নি এলা আমি মালিকক গিনতি দিও এটা দুইটা মুখ দিয়া দিত দাদা এনে বিক্রি করে পায় না আপনি না বিক্রি করে পাও কিন্তু আরো কিছু চিনি दा फिसा फिसाखौ मालिका पाट्टा मोनस्लाबा नालाय मासे मानै एसे आदखायनोबो हायो जाहैदों आरो सानजों नों फैबा जोंहाबो बिदिनो खालामनांसिगोन खम जागोनलै गुमनांगौआ बेफोरखौ अमा बाथोन नुदोंबाबो आंनि लोगोफ्रा बिदि नुवाखै खोमालै ना सनाफोर खयथा अमा दं फिसाखौ खयथा आंखो बिमाखौ खयथा आंखो भगबान आंथ' नुफेराखै भाइ मा होनदोंबा अमाया थाबोबायना गांसो जाबाय साम' जादों ना जादों हाग्रानि रोदा जादों अमाया गांसो जादों ओंखाम उखैदोंनो जाबाय नायबाय थादोंमोननो नुबायना सोरनाफोर भिडिअ क्लिपखौहाय बेनो आरोना रिटायार फैनानै बेखौनो मावफैनोसै हाफ पेन्सन जानानै आरोना सोलिनो हाथारगोन ना आङो सोरनाफोर
अमा मोनामलायनाय बडिफ्रा देहाफ्रा हाब्रु हाब्रु मोनामलायनाय सोरनिबाथ' मानो हाया बोथो खामानि गैयाबा ग्रोब ग्रोब जालांनाय नुबालाय बिदिजोंनो दिहुननानै ग्रोब ग्रोब जालांनो हासिगौमोन सनाफोर बाट दा बिराद जोंना मावनांगौ खामानिफोर दंबावोना हा फेलेबसो बायबाय जखन न' लुनो हायाखै गारि फिसाबोथ' लानो गोसो दङना सनाफोर माबा नेन' स' बेफोरखौ हास्रांजोबबा फैथोंसै दा फैबालाय फैनो हासैमोन हाफ पेन्सन सासे सानै आइया सोंदों गुमैना साख्रिया बेसे बोसोर जाखो ना बेसे बोसोर दंबावो होननानै सोंदोंमोन स' दासो 19 बोसोराव हाबदों फैबालाय फैनो हायो हाफ पेन्सन मोनजासिगौमोन दा फैनानै मा खालामफैनो मा मानो नङा होमबा जोंनाफोर सानैजों नांलाय खमलायसो जाबाय थागोनदां बारा ना गोजाननिफ्राय थानो अनलायलायनायानो थिग दं नांगौबा थांनाय समाव एसे दुखु दाहा जानोसैलाय बाखि अके आरोना ओमफ्राय मा होनो मावनांगोन बेफोरखौनो आरो माथो दंबावो आरोना रिटायार फैबाथायथ' एकदम दा नङाबाबो एसे उनावबाबो आरोना आं मोजाङानो मोनदों गुमनाय सिस्टेमखौहाय बिजनेसा खालामनो हायोबाथ' गोग्गोम मुलाम्फायानो जागोन बायदि नुहरदों आङो दा नाजायाबाथ' बहा हानो नङा होमबा आंना मोननै मोनथाम प्लेनिं जानानै दङ फिसाफोर देरोबा ओमफ्राय दा माखौ मावो मा मायो मोनथिला सोरनाफोर दा ब्लगखौ दोनथ'नोसै आङो दानिया दखान थांदों मा ब्लगखौ दोनथ'नोसै आङो बेखौनो शेयार खालामबाय गाज्रि मोनांला मा फाल्थु होननानैहाय भिडिअखौ बै समावनो लाखादों जखन आङो जोंनि प्लानिं होननानैहाय सानैजों मिनि खुसि बुहुद खोथा रायलायबावनानै हानाय हागोन मानो हाया जानो आरि होनलायनाय बेहा आंखौसो बुङो हागोन नोङो आरि होनलायनाय आरोना स' सोरनाफोर थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय